स्लिम रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय जोंना बयलार ग्रेभि संगोन एवखांना लाग्रोनोसै रुदबखाबाय बानलु गुन्दै एसे होनोसै ग्रेभि संसिगोन बिराद गोबाव एवबाय एसे दै होनानै फोमोनसिगोन एवनाय जाबा आंना दै सारस्रो सारस्रो एवखाबाय आं दै एसे होसिगोन जाबाय जोंना मोनबायनो बेदरा वेलकाम बेक टु इटन फुडिस खुलुमबाय रायजोफोर दिनैनि डिशानो जाहैबाय दाउ एवनाय ओमफ्राय बे जाहैबाय अमलेट ओमफ्राय आलु भाजा दे बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै स' आल स्टार्ट इटिं इउ इन्जय वाचिं थेंक इउ गड फर द फुड जागायजेनसै
Beans. Boleh. Boleh teh. Dan jauh saja kadang. Umumnya berkeluar. Slim रायजोफोर भिडिअखौ मोजां मोनबायबा प्लिज अन्नानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होदो थेंक इउ